माबेनि फायखनदारानि नोंनि मादारनि नामा लिलु बाला ब्रह्म बबे बबे साबजेक्टआव बेसेबां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हायामोन आङो बड' आयदायावहाय 100 नाम्बार मोनदों ओमफ्राय इंलिसाव 69 ओमफ्राय मेथ्सआवहाय 83 ओमफ्राय हिस्ट'रियावहाय 83 मोनदों ससियेल साइन्सआवहाय 69 मोनदों माबायदि फरायोमोन न'आव आङो हस्टेलावसो थाखायोमोन हस्टेलाव थायो औ हस्टेलाव थायोमोन आङो स्पेसियेलि मिस देलायखौ थेंक्स बावहरनो सानो मानो होनोबा मिस देलाया जोंखौ थिनथायाव फोजायोमोन मानोना मिस देलाया वार्डेनखामोन हस्टेलनि फुंनि 3थायाव फोजायो फरायनो थाखाय बिनिफ्राय जोङो फुङावहाय ब्रेकफास्ट जायो 7:45आव ओमफ्राय बिनिफ्राय जोङो क्लासाव थाङो क्लासाव थांनायनि उनाव बे 3थायाव जोंना क्लासा गयो बेनिफ्राय जोङो दुगैयो बिनि उनावहाय 5थायाव जोंना प्रेयार जायोमोन बेलासिनि ओमफ्राय आङो UN एकाडेमि क'क्राझाराव औ दा इयुनाव माबाफोर गोरा थांखि लानायफोर दं नामा गोरा थांखि मा लानाय जानो गोसो इयुनाव आङो प्रफेसार जानो सानदों प्रफेसार जानो सानदों बिनानावाबो बे साबजेक्टआवनो मोन्दोंमोन नामा ML आवनो मोन्दोंमोन औ ओमफ्राय बबे साबजेक्टआव मा बेसेबां जौखोन्दो लानानै उथ्रिनो हादोंमोन आङो मोनब्रै आयदायाव लेटार मोननो हादोंमोन बर'आव फुल मार्क्स ओमफ्राय हिन्दीयाव 85 ओमफ्राय साइन्सआवहाय 89 ओमफ्राय मेथ्सआवहाय 84 मोनदां नोंहा माबाफोर थांखि दं नामा इयुनाव मा जानाय थांखि दं मा जाहैनो आंहा इयुनाव प्रफेसार जानायनि थांखि दं ओमफ्राय प्रफेसार आर्ट्स स्ट्रिमखौ लानानै आङो UPSC बा IPS खौ नाजागोन होनो मा मुं होनो नोंनि मुंखौ धन्यरेखा ब्रह्म माबे गामिनि फायखनदारा साबैसे फार्स्ट डिभिजन उथ्रिसारनो हायामोन देग्लायनि HSLC आनजादाव बे माबानिफ्राय 13 जन 13 जन ना गिबियावनो आङो दिनैनि जायनाखि मेट्रिक पास जानानै बरायजानाय फरायसाफोरखौ आं गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो जाहाथे बिथांमोनाहाय गाव गावनि थांखि एबा फरायनो लानायाव हयथ' गावनि गोसो बायदि लानानै गावनि साननायखौ जाफुंहैनो हायो आं बेखौ गिबियावनो आसा खालामो आरो जायनाखि गावसिनि सोलोंनांगौ आयदा जोंनि फरायसालियाव जेरैनाखि फरायबोदोंमोन बेबायदिनो हयथ' गुबुन कलेजाव एडमिसन लानानै बेबायदिनो फरायनानै आरोबाव जोंनि फरायसालियाव जानाखि जेसेबांनाखि पार्सेन्टेज मोनदों बिनिफ्राय हयथ' बिनिफ्राय बांसिन पार्सेन्ट लानानै आरोबाव पास जाहैनो हाथों आं बेखौ साफ्रोमबो जोंनि जानाखि 13 फरायसाफोरखौ आङो गुरैयै खावलायहरनो सानो बे मिडियानि गेजेरजोंहाय आरो साबैसे फरायसाया बेसेबां जौखोन्दो लानानै बे फरायसालिनिफ्राय सेथि मासियाव आवग्रिनो हादों खोब मोजांनि खौरां मानो होनोब्ला जोंनि फरायसायाव गासै 13 फरायसालोमोन थाखो 10आवहाय दा बे 13नि गेजेरावनो 13आबो फार्स्ट डिभिजन लाखिनो आरो बे फार्स्ट डिभिजननि गेजेरावनो 11 जनाहाय स्टार मार्क लाखिनो हादों बेनि गेजेरावनो माखासे जायनाखि बर' आयदायाव 100आव 100 नाम्बार लाखिनो हानानै बिथांमोनहाय गाव गावनि मुंखौहाय गोजौ मासियाव दैखोनो हादों दा बेनि थाखायनो जोंनि फरायसालिनिफ्राय बिसोरखौ एक्सट्रा स्पेसियेलि थेंक्स होनो सानो आरो जाहाथे इयुनाव जायनाखि जोंनि फरायसाफोरा फरायबाय थानाय फरायसाफोर बिथांमोनाबो फैगौ जानाखि 2022 मायथाइनि HSLC आनजाद बेवहाय आरोबाव देग्लायनिफ्राय बांसिन पार्सेन्टेज लानानै पास खालामनो हायो दा बेनि थाखायनो आङो जोंनि जानाखि फरायबाय थानाय फंबाय बिनानाव अनजालु फरायसा बिथांमोनखौहाय आङो गुरैयै खावलायहरनाय जायो आरो